জঙ্গলটো বাধা হয়ে গেল जोंथाबो प्लेन केहा लाइजाव बेसेबां अनेक बसरनि आगेयाव नों नायलायनो थांनाय दङ बेलाय हामबाय जों दिनैयो अनेक सामनुटु अरनि प्राय 25 किलोमीटर हाय असलामा हासार हिं फैजा फायो जों दिनै आरो जे प्लेन आगे अनेक बसर बसर सिगाङाव जे प्लेन क्लाइनिनो जों फाइनालि फैयो दिनै अर लुकुरावनो फुनान बागै म हिंके प्लेन आगेयाव प्राय आसुनि आमल क्लाइन प्लेन अर आई केहा प्लेन फायो बना उठायो लाहांका अरनो जेटा पाइलट बाय केहा सेकेंड पाइलट तुनैनो बनी इंजिन सिन तुंसियो बाकी इनके लो ब्रुक लोग लांखा म इंजिन नाइदी जोंनो तिनि तो फुनुगा उस्राय अनेक कष्ट खैये बन पारान हुइते जोंनो तो फैयो आसु ब्लुं फुनो उसिगे जोंनो तो फुन फैका जों ताउ फाइसु फैयो ओ जागागो म इनके मा पारानन पारा बानचन्द्र पारा सांगो न तिरकुं सांगो क्लाइजे म जों लामा सिया सामनुन सिं हिं फाइते आइद्रनि फैमनि जों ताबु सस फैयो र ताबु फैयो ओ प्लेन न जों बिदुत सातंलै फैयो आसो हासागो खेमा फैका साइला कुरिका कष्ट बासो केमाखा लामा बासो माहिंका न बनायदि प्लेन इंजिन म अरनि जेटा मेन पॉइंट उनके प्रक्लोक लांखा बाकी सिं तुरुसु हामबा লং তরাই কাচ্চি গানের সরষে তেলে টেস্ট যে খাবে সেই বলবে লং তরাইবে লং তরাইবে